सरकारजों सावरायाबा सरकारजों जेबो रुलिं गभर्नमेन्टजों जेबो सावरायाबा सोरबा गभर्नमेन्टआ फैबाथाय जों सावरायगोन बेफोरबायदिहाय सोरबा बायदिया दङ। खिन्थु बेबायदिहाय जों जुदि आफादा बेफोरबायदि थाबाय थायोबा जोङो रायजो राजाखौ थगायनानैल' दोननाय बायदि जाहैगोन। जिहेतु जोंहा सावरायनो ओंखारबोखाबाय अब्ला सावरायनायावनो थाथों आरो सावरायनायखौनो जों गासै एनएलए बिनि केडार्स जानानै जों बयबो बिब'ख'नि जानानै जों सापर्ट दङ आरो जों गासैबो बिब'ख'जोंनो जों थाबाय थागोन होननानै मिजिंथियो। जोङो बेनि थाखायनो फैनो गोनां जादों नैबेसिम नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायगोन दे मैया प्रेस रिलिज होनायनि गेजेरजों जों जाखिनि मोनथिदों ओमफ्राय बेखौ जोङो दिनै फैनानै मोनथिफैबाय आरो गावनियावनो जों सोंनानैबो मोनथिबाय आरो लोगोसे काउन्सिलनि मेम्बार बिथांमोनावबो जों सोंनानै गमामायैनो मोनथिबाय गासै माबायानो नंखाय बेबायदि बुंदों आरो सारा। जों बिनि थाखाय जोङो दुखु मोनदों सारखौ एरख'नायनि थाखाय जों केडार हिसाबै बेखिनि आरो थादोंमोन जेनेबा सारमोना खौसेयै जोङो खामानिखौ मावलांनांगोन आरो जोङो हायेनाव थानानै नांनाय आदबा जेन'बा सरकारजों सावरायाबा सरकारजों जेबो रुलिं गभर्नमेन्टजों जेबो सावरायाबा सोरबा गभर्नमेन्टआ फैबाथाय जों सावरायगोन बेफोरबायदिहाय सोरबा बायदिया दङ। खिन्थु बेबायदिहाय जों जुदि आफादा बेफोरबायदि थाबाय थायोबा जोङो रायजो राजाखौ थगायनानैल' दोननाय बायदि जाहैगोन। जोंनि गोसोआव जों सानो केडारफोरा लिडारफोरखौ जोङो आफादखौ जुदि सरकारजों सावरायनानै जोङो माबा मोनसे फिथाइ थायहोनोबा जोङो माहारियारि आफादफोरजों सावरायनांगोन सोरबा जोंनि बर' हारिनि गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेलफोरजों सावरायनांगोन जेनेबा मा मावजानो लुगैमारदों आफादखौ नांमारगौना नांमारा ओमफ्राय जुदि जोंनि बर' हारियाव जुदि माबा मोनसे मोननांगौबा बेखौ जोङो माखासे मा होनो सोरबा आफादजोंबाबो नांनांगोन बा धरना होबाबो होनांगोन माबा मोनसे मोननो थाखाय बेफोरबायदि जेनेबा खालामनांखागौ हिसाबै जोंनि आफादखौ जेनेबा नांगौबा जोङो रायजो राजाखौ सोंनो नांगोन आरो नांगौबा जोङो सरकारजों सारमोना सावरायनो थांथों बेखौ एसे दावगालांजानोसो जों लुगैदोंमोन आरो सारमोनखौ। दिनै खिन्थु नंखाय ओरैनो एलिगेसन लाबोनानै सारखौ आफादनिफ्राय बोख्लायनायखौ जोङो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो माने आफादनिफ्राय। जिहेतु जोंहा सावरायनो ओंखारबोखाबाय अब्ला सावरायनायावनो थाथों आरो सावरायनायखौनो जों गासै एनएलए बिनि केडार्स जानानै जों बयबो बिब'ख'नि जानानै जों सापर्ट दङ आरो जों गासैबो बिब'ख'जोंनो जों थाबाय थागोन होननानै मिजिंथियो आरो थाबाय थागोन। दासिमाव बिथांखौ एक्सपेल खालामनाय जाबाय मा बुङो? बिथांमोना काउन्सिलखौ गासै काउन्सिलनिया ज' जायाबासिनो खावसे काउन्सिल लानानै माने बिथां बिब'ख' सारखौ एक्सपेल हिसाबै मैया प्रेस रिलिजाव फोसावदों। बेयाव आरो बहुद इलिगेल माने बाथ्रा लिरदेरना होदों। बेयाव जों बहुद दुखु मोनदों केडार्स हिसाबै आरो बिब'ख' हिसाबैल' नङा जोंहा काउन्सिलनि 6-7 जना जोंजों सापर्ट दं आरो बिब'ख' सारजों सापर्ट दं आरो जोंबो बेयावनो सापर्ट दं। अदालगुरि हिसाबै जोंहा एनएलए बि केडार हिसाबै 43 जोंहा मेम्बार्स बिब'ख' सारजों सापर्ट जाबाय आरो लोगोसेनो क'क्राझारनि थाबाय चिरांनि थाबाय बाक्सानि थाबाय अब्ला एनएलए बियाव इसेबां मेजरिटि गैखाया जेला अब्ला जों 85%आ जोंहा बिब'ख' सारजोंनो सापर्ट दं हिसाबै जों बहुद माने सावरायनाया मोजां जालांगोन होननानै आं मिजिंथिबाय।